बेबारनि बीटीसी बिसायख'थिया जागोन साफ्रोमबो बिजाथिफोरनि थाखाय अरनि समायखिरा। खाथियाव फैगासिनो बिसायख'थिनि खालार। जाय बिजाथिया गावनि मददगिरिफोरखौ गोख्रों खालामनो हागोन बेनो जोबथा मिनिगोन। गिबियाव नैबे जयनिं जानायनि हाबाफारिखौ एसे नोजोर खालाम। बे नुथाया थांनाय सानखालि 38 नं भैरबकुंड बियाबनि सिङाव थानाय सनितपुर बीसीडीसीनि नेपालिगाव गामिनि जाय हाबाफारियाव बियाबनि एमएलए थामहिनबा बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद चन्द्र बसुमतारीनि नुजाथिनायाव माखासे नेपाली हारिनि सुबुंफ्रा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव आखाइ हमफैयो। बाथ्राया बेसोदि थांनाय बावैसो सान सिगांनिफ्रायनो बे बियाबाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जयनिं हाबाफारि लावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बेबायदि हाबाफारिया सोलिलांबाय थायोब्ला बीपीएफ बीजेपी आरो एपीवी कांग्रेस गुबुन हान्जाफोरा 38 नं भैरबकुंड बियाबाव इउपिपिएलखौ फाइनाल गेमाव फेजेननो हागोन ना? बियो मोनसे गिदिर सोंलु। दानिया फै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद चन्द्र बसुमतारीया हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मा फोरमायदों आबुङै मिन्थिना लानि। घरादाग नेपाली गामियाव इउपिपिएलनि ब्लक कमिटिनि नाजानाय मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो बेवहाय बे गामिनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि थांनाय बोसोरब्रैनि जि खामानि बेखौ गोजोननाय मोननानै इउपिपिएलखौ मोजां मोनदों होननानै बिथांमोना सावरायनो लिंहरदों आरो बे लिंहरनाय जों गोजोननाय मोनदों जे बे गामिनि जोहोलावफोरनि थाखाय सेंग्राफोरनि थाखाय फुटबल आरो जार्सि टीमनि जार्सि होनाय जागोन आरो अन्ततः बिथांमोना नैबे गामिनि सुबुंफोरा जिहेतु फुटबल गेलेग्रा गथ'फोर दं बेनिखायनो बिथांमोनहा हेफाजाब जाथों होननानै जों बिथांमोननो बेखौ होनाय जादों। बेजों लोगोसे दिनै बे गामिनि फ्राय 40 सुबुङा सिगाङाव गुबुन गुबुन पार्टिफ्राव दंमोनब्लाबो गुबुन गुबुन पार्टिनि सापर्टारब्लाबो दिनै बिथांमोना इउपिपिएलआव जगदान खालामनो फोरमायदों। बेखायनो बिथांमोननि जगदान हाबाफारिखौ लानाय जादों। जों बेखै बे थांनाय मास मोनथाम मोनब्रैसोनि गेजेराव गोबां गुबुन गुबुन पार्टिनि सुबुंफ्रा दिनै इउपिपिएलआव जगदान खालामदों आरो बिनि गेजेरजों दिनै इउपिपिएलनि जिथु बोलो बेखौ बारानिफ्राय बारा गोख्रोंसिन खालामदों। बेनिखायनो जों साबायखर होदों जे रायजोफ्रा जे इउपिपिएलनि खामानिफोरखौ बुजिनो हाबाय, इउपिपिएलनि जिखिनि खामानि बेफोरखौ गोजोननाय मोनदों आरो बेनिखायनो इउपिपिएलनि बागै गोबां रायजोफ्रा मोजां मोननाय फोरमायनानै इउपिपिएलआव जगदान खालामदों। थांनाय बोसोरब्रैयाव जोंनि इउपिपिएलआ बेखै मानगिदिर प्रमद बर'नि नेतृत्वआव जि सरकार बे सरकारा बिभिन्न आसनिफोरनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ बेखै गामि ओनसोलाव रायजानाय गोरिब न'खरनि रायजो राजाफोरखौ गोबां हेफाजाब खालामबोदों, गोबां आसनिफोर होदों। बेनिखायनो बे गासैबो आसनिफोरनि गेजेरजों रायजोफ्रा उपकार जादों आरो बेनिखायनो दिनै गोबां रायजो राजाफ्रा दिनै बर'ल' नङा गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठीनि सुबुंफ्रा इउपिपिएलखौ मोजां मोनदों आरो इउपिपिएलनि बागै दिनै बिथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै जगदान खालामफैदों आरो बेनि गेजेरजों जोंनि चिफ मानगिदिर प्रमद बर'नि बिथांनि जि आखाइ बेखौ बारासिन गोख्रों आरो बोलोगोरा खालामदों आरो बेफोरनो जोंनो इंगित होयो जे फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलआ हारसिङैनो सरकार दानो हानाय बेबायदि मोनसे पजिसनाव फैगासिनो दं। बेखौ जोंनि बे हाबाफारिफोरनि गेजेरजों नुनो मोनो। ना ओरैनो आसलथे बे हल बिदुंनि जिथु दुंथाय बेथ' मोनसे प्रकृति नियम। दा जिहेतु दुलाराय बुहुमनि जिथु टेम्पारेचार बे बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं आरो बेनिनो प्रभाब हिसाबै जोंनि ओनसोलावबो गोलैदों। दा बे नेचारेल जिथु माबाखौ होबथानायनिथ' माबायदि हाबाफारि लागोन बेखौ दासिमहालागै जों साननो हायाखै, खिन्थु बिनि गेजेरजों जों थांना थानांसिगोन। माथ्र जों बेखौसो नोजोर होदों जे रायजो राजाफ्रा अन्ततः आबाद मावनो हाथों, बेनिखायनो बायदिसिना दै सारनायनि बेब'स्थाखौ जों एसे हेफाजाब खालामनो नाजादों। बेखौ जों दाखालि बावैसो जोंनि भैरबकुन्द
निफ्राय फैनाय जिथु मेइन केनेल धनस्रिनि जिथु मेइन केनेल बे बायस'दोंमोन आरो बेखौ बायस'नायखाय रायजो राजाफ्रा आबाद मावनो हायाखैमोन खिन्थु दिनै एफेक्टेड गामिफोरनि रायजोफोर ज' जाजाय ओंखारनानै बे बायनाय माथावरिखौ थेनानै मोजां खालामबाय ओमफ्राय गाबोननिफ्राय दैया चालु जागोन दा बिदिनो जों रायजोफोरनि हेफाजाब खालामनो थाखाय बिभिन्न आसनिफोरखौ जों लादों आरो नैबे आबादनि सिजोनाव जाहाथे रायजोफ्रा आबाद मावलाफोर बा आबाद मावनायनिफ्राय बनसित जानो गोनां जाया बेखौ नोजोर होनानै खामानि मावलांगासिनो दं बिदुं बे निस्सय दिनै सानसे साननै हयथ' जोबोद दुंथाय दुंदो सान्दुं बेखायनो गाबोन बा समफोरहालागै हयथ' अखा हागोन आरो अखा हायोबा बे लासैनो जोंनि जिथु टेम्पारेचार बे खम जागोन आरो रायजोफ्रा खामानि मावनो हानाय जाहैगोन आं बेखौ फोरमायगोन